खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 डिसेम्बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। फालांगि बिथिङाव मोजां सान, दोहोन आरजिनायाव आय बारायगोन, आखायाव गोबां दोहोन फैगोन। बृष राशि। फारफ्रोमबो बिथिङाव हेंथा, गावनि मानसियानो नोंखौ हेंथा होगोन, खामानि मावनायाव नोजोर होजागोन। मिथुन राशि। मोजां खामानि मावनायाव बाख्नायजागोन, समाजाव मुं गोसारगोन, गोसोआव मोजांनि फारसेल' साननाय सोमजिगोन। कर्कट राशि। आनजादाव उथ्रिसारगोन, मावनो लानाय खामानियाव जाफुंसारगोन, नाजानायखौ गोसो होयोब्ला नोंथांनि साबसिन। सिंह राशि। नखराव हरखाब दुखुनांथाव जाथाय नुजागोन, जेंनाफोरखौ गोसोखांनानै हारसिङै उन दाहा जागोन, दुखुआ नोंखौ जेरावबो आवगायहोनाय नङा। कन्या राशि। आंगो बिमानिफ्राय अननाय मोननाय नङा, सुखुनिफ्राय हरखाब दुखुनि जोमैया साग्लोबगोन। तुला राशि। मोजां सान, हिन्जाव मोननायनि मिजिं दं, गोसोनि खुसिखौ लाथ्र'नो हायै बायदि जागोन। वृश्चिक राशि। गोथार फिथाइ मोनगोन, जायखिजाया खामानियाव जाफुंसारगोन, खस्थ'नि फिथाइया नोंखौ गोजोन होगोन। धनु राशि। फारफ्रोमबो बिथिङाव खहा, फालांगि बिथिङाव बांसिन खहा जागोन, आखाइनिफ्राय रां थांनायखौ मिथिस्लाबनाय नङा। मकर राशि। गोसोआव हरखाब गिनाय सोमजिगोन, गिनाय मेवनाया नोंखौ लोरबां खालामगोन, गोसोआ जिंगासिगोन। कुम्भ राशि। गोथार खामानियाव आखाइ होगोन, नखराव गोथार खामानि जागोन, दिनै मोजां साननायजों समखौ बारहोहरगोन। मीन राशि। सांग्रां जा, गारि मटर सालायनायाव गोग्लैनो हागौ, दावबायनाय बिथिङाव खैफोद नुजाथिनायनि मिजिं दं। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो गासैनिबो जिउआव दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।